दिहिरा समस्तिनि इउपिपिएलनि वमेन सेलनि प्रेसिडेन्ट आङो आफादगिरि ओमफ्राय नैबे 11 नाम्बार दाबायाव जोङो दिल्लीयाव थांनो थाखाय मिटिङाव थांनो थाखाय फैदोंमोन आरो ओमफ्राय दा माबानिफ्रायनो ओरै गेटथिं हानहरनानै बेगनिफ्राय फैसाखौ आंनि बेगाव मानि बेगाव 8,000 फैसा दंमोन ओमफ्राय आंनि डकुमेन्टस गासिबो दंजोबोमोन आरो आंनि हौवानिबो दंमोन आरो आंनि डकुमेन्टसखौ आंनो लाखाजोबो नालाय आंनावनो दंजोबोमोन बेखिनि लांदो ओमफ्राय कालेंदुवार समस्तिनि सारमोना इउपिपिएलनि मावथिफोरा बिथांमोना भेरगाव जिल्लानि बिथांमोना खांनानै एसे दा सहाय होदों आरो आंनो माने आङो उन्दुदोंमोन माबा उन्दुनाय माने बे लोगो खासेया उन्दुबाय थादों आरो जोङो सिटखौबो बिदि मोनखायाखै नालाय ओमफ्राय बे सिटआवहाय माबा खालामनानै बाज'नो ओंखारदों आङो बाज'नो ओंखारनानै लोगो सासेया दंमोन आरो खाथियाव ओमफ्राय बेहाबो थिग गोदो उन्दुलांदों ओमफ्राय बेहाथ' बिदि खरसा जानानै उन्दुखादों नालाय बेना खरसाखैनो हानहरबाय आं बाज'नो ओंखारनानै दुगैस्र'बोबावदोंसो आङो दुगैनानै फैनानै नैबे गस्लाखौ गानबाय थादों आरो गानबाय थाबा बे लोगो सासेनिखौ नैबे खिरखिजों हानहरबाय आरो खिरखिजों हानहरबा आं आखाइखौ नुहुरबाय बे आखाइखौ नुहुरनानै ओमफ्राय सिखाव होनबाबो गोसा होननो हायाखै आं गोसा होनाखै सिखावल' होनबा बे लोगोआ उनथिबाय आरो उनथिबा लानानै खारबायानो ओमफ्राय आंनि लोगो खबा बर' बिथाङा माबा खालामनानै होसोबा अन्थाइ खुबै हरदों आरो बे सिखावफ्रा ओमफ्राय आर'नाइ गांसेया बेयाव गोलैना थांदो ओमफ्राय आंनि इन्दि जि गांसेखौ लांबाय आरो इन्दि जिखौ लांदों बेखिनियानो ओमफ्राय नैबे बागानपारा ब्लकनि बिथांमोनाबो आंनो एसे अनसुंथाइ होदों ओरैनो साहा पानिफोर लोंलांनो होननानै बिथांमोनाबो खांलायनानै फैसा एसे होफैदों आरो बेखिनियानो गिबियावनो जों नोंथांमोननि चेनेलखौ आङो धन्यबाद होयो बे समाव थांनाय हरावहाय 3टा बाजाव दासो जोंनि वमेन्स इउपिपिएलनि आफादगिरि बिथाङा अलरेडि बुंबाय गावनि दुखुथिया खोथाखौहाय माबोरै फैसाखौ खावजाखो दा हरसे गाबबाय थादोंमोन नालाय ओमफ्राय जोङो इउपिपिएलनि भेरगाव जिल्लानि फार्मार सेलनि आफादगिरिनि बानजायनायाव बिथांनि डाइरेक्सनाव जोङो सानबाय जे एसे एनै जोंबो एसे मदद होनानै जोंबो बे दुखुथिया बुरिखौहाय फैसा गोमानायखौ जोङो खांलायनानै बिथांनो होनो थाखाय जोङो बयबो सावरायबाय दा बयबो जोंनि भेरगाव जिल्लानि इउपिपिएलनि मावथिगिरिया फैनानै जि एसे एनै हायो बिथांनो जोङो अनसुंथाइखौ होबाय दा बिनि थाखायनो जोंनि इउपिपिएलनि मावथिगिरि गासै सोद्रोमाखौ आङो धन्यबाद होयो आरो बे समावहाय जों बयखौबो सांग्रां जानो थाखायबो जोङो गुरै खावलायहरनाय जाबाय जिहेतु मैया दाखालिनिफ्राय सांग्रांथिनि थाखाय खौरां बिजोङाव होबाय थानाय जादोंमोन नाथाय दासिमबो सांग्रां जायाखै मा बुङो रायजो दा बिनि बिसय जों माथो बुंबावनो खारन बेसिकेलि जोंनि बर' मानसिफ्रा एक्सुवेलि बेफोरावहाय जों बांद्राय कनसियास जाया खोथाया नङा नंगौ बे खिन्थु हरनि समावहाय बेबायदि जागोन होनना बिथांमोनाबो सानाखैमोन जिहेतु जों बयबो बर'फ्राबो ज' दंमोन नालाय नाथाय बे समावहाय सिखावफ्रा खाबुखौ लाबाय बे हरनि उन्दुफुनाय समावहाय दा बेयो आनफर्चुनेट बेखौथ' दा बुंनोबो हाला दा जियानो जा दा सेकेन्ड टाइम जाहाथे बेबायदि जानो मोननाङाथो बिनि थाखाय बयखौबो आङो गुरै खावलायहरो जाहाथे सांग्रांथि मोजाङै जायो दा बेनि थाखायनो दा जिहेतु दिनैनि बे चेनेलनि जुगिदि दा चेनेला बयबो दानि जुगाव बयनिबो आखायावहाय मबाइलाव थायो दा बेनि थाखायनो बे मबाइलनि जुगिदैनो आंबो गुरै खावलायहरो जिहेतु फैसाफोरखौहाय बांसिन गोबाङा मानसिफोरा माने दानि जुगाव गुगल पे जाखायो गतिके बांसिन केस फैसाखौ लानाङा होननानै आङो बयखौबो गुरै खावलायहरो आरो जि थाखा फैसा दङ बा गावनि मबाइल दङ गावनि लागतिया बुस्थु दङ बिथांमोना बेखौ बिराद केयारफुल थानांगोन होननानै आं गुरै खावलायहरो